खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 27 जुन 2026 मायथाइ एबा 12 आसार दान 1433 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। बे सनिबाराव नोंथांनि जिउ राहायाव गोदान रेकर्ड बानायगोन। शनिदेबनि जर'खा अननायजों नोंथांनि खामानि मावनायनि आदबाव मोनसे गिदिर जौगानाय जागोन, जाय नोंथांखौ गोजौ मावख'गिरिफोरनि गेजेराव मोनसे रुजुजायै सिनायथि बानायगोन। गोदो गोदायनि रियेल एस्टेट एबा सम्पथिफोराव रां खाथायनाया दिनै हरखाब रांनि गोबां बोहैनाय सोमजिहोनो हागौ। नखरारि बिबानफोरा मोजाङै आबुं जागोन आरो न'नि गेदेरफोरनि बोरलाया नोंखौ मोनफ्रोमबो खैफोदनिफ्राय रैखा खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों सिन्दुर गोजा गाब। वृषभ राशि। दिनै बायजोआरि फुंखा एबा गोजान ओनसोलफोरनिफ्राय फालांगि खालामग्रा सुबुंफोरा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। टेकनिकेल आरो मेनेजमेन्ट फरायसंगिरिफोरा मोनसे मुंदांखा फसंथाननिफ्राय इन्टार्नशिप एबा फेल'शिपनि थाखाय लिंहरनाय मोनगोन। आजै-आजौनि सम्पथिजों सोमोन्दो थानाय बेले-बेजेफोरखौ गावजों गाव गनायथि होनानै फोजोबनाया मेलेमनि गिलिरथिखौ आबुङै बोखारगोन। बेलासिया माखासे धोरोमारि आसार-खान्थि एबा सिबिथायनि खामानियाव बारगोन, जाय धोरोमारि गोजोन होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै नोंनि रायज्लायनाय आरो राजखान्थियारि सोलोआ गोब्राबसिन फालांगियारि फालांगिखौबो नोंनि फारसे सोलायगोन। दिनै गोदान स्टार्ट-आप एबा गाव थिसननाय जागायनो नाजानाय लाइमोनफोरनि थाखाय सोरखारि बिथांखिफोरनि मुलाम्फाखौ मोन्नायनि गोबां खाबुफोर दं। हाबा जानाय जिउनि जिउ लोगोरिनि जिउ राहानि जायखिजाया गेदेर जाफुंसारनाया गासै नखराव रंजानायनि मोनसे आबहावाखौ सोरजिनो हागोन। देहानि बेलायाव साना जोबोद मोजां। गोसोआरि गोसो होबथानायनि थाखोआ जोबोद गोजौ जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोथां गाब। कर्क राशि। दिनै नों फोथाराव बांद्राय बिबान मोननो हागौ, जाय इयुनाव नोंनि जौगाथायनि लामा दिन्थिगोन। रांखान्थियारि बिथिङाव मोनसे सोलो गोनां थिरांथा लानायानो गोजाम दाहारखौ सुख'नायाव मदद होगोन। जायखिजाया आबुं नङि फालांगि सानथांखिखौ लोगोफोरनि हेफाजाबजों फिन बाहायफिननो हायो। गंसे गारि एबा नखरनि आइजें-आइलाखौ फाहामनायाव एसे रां नांनो हागौ, नाथाय बेयो सानफ्रोमबोनि खामानिखौ गोरलैसिन खालामगोन। गावनि सानफ्रोमबोनि मावखान्थियाव यगा आरो प्राणायामखौ सोफादेर। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गलाब गाब। सिंह राशि। सोरखारि दाजेमारि एबा सासन खालामग्रा हानजाजों सोमोन्दो थानाय थाबथानाय खामानिखौ दिनै सोरबा गोहोम गोनां सुबुंनि मददजों मोजाङै फोजोबनाय जागोन। मार्केटिं आरो सुबुं सोमोन्दोजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै गावसोरनि बिथिङाव मोनसे मुंदांखा मान एबा गोदान लामा मोननो हागौ। नोंथांनि जिउ लोगोरिजों गोरोबनाया जोबोद मोजां जागोन आरो बिसोरो नोंथांखौ मोनफ्रोम बिथांखियाव हेफाजाब होगोन। समाजनि मोजांनि थाखाय नोंनि मावफुंआरि बिफावआ नोंनि मुंदांखा जानायनि सिमाखौ बारायगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि नायबिजिरलु नोजोर आरो बिजिरलु गोहोआ नोंथांखौ जायखिजाया गिदिर मावख'नि गुलाय-गुजाय एबा खहानिफ्राय रैखा खालामगोन। पार्टनारशिपनि खामानियाव रोखाथिया फालांगिखौ मोनसे गोदान जौथाय आरो गोख्रैथि होगोन। बिदा-फंबायफोरजों गोजाम गोरोबलायैया जोबगोन आरो नखरारि गोरोबथिया गोख्रों जागोन।
बादायलायनाय आनजादफोरनि थाखाय थियारि जानाय सोलोंसाफोरा गावसोरनि फरायनायनि आदबाव मोजां सोलायनायजों मोजां फिथाइ मोनगोन। गावनि आदाराव मोनसे समानथाय लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें अख्रां गाब। तुला राशि, दिनै आरिमुआरि आरो सोरजिलु खामानियाव नोंनि गोसोआ बारायगोन, जाय नोंखौ गोसोआरि गोजोननायजों लोगोसे आयनि गोदान फुंखा होनो हागौ। बिजिरसालिनि मामलायाव आयेनारि बोसोनगिरिफोरनि हेफाजाबजों थासारिया आबुङै नोंनि सामलायथियाव थाहैगोन। गोलाव जानथाय दावबायनायनि सानथांखिफोर बानायगासिनो दं, जाय फालांगिनि नोजोरनिफ्राय जोबोद मुलाम्फा गोनां फोरमान जागोन। गथ'साफोरनि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय जिंगाफोरखौ दिनै आबुङै बोखारनाय जागोन, जायजों गोसोआ खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंनि गोहोखौ थार दिगाव बाहायना नों मोनसे समफारिनि गेजेराव जाथावै नुजावनाय हाबाफोरखौबो फोजोबनो हागोन। दिनै बेंकिं, कनसालटेन्सि एबा फाइनेन्स सेक्टरजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय थुलुंगानाय एबा ब'नास मोननो थाखाय समायना खाबुफोर सोमजिगासिनो दं। मोजां मोनलायनाय जिउआव सोलिगासिनो थानाय गोरोन्थि बुजिलायनाया गोजावगोन आरो गावजों गाव फोथायनाया मोनसे गोदान गोहो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि, दिनै नों गोसोआरि सानथौ आरो लिरनायनि बिथिङाव गोथौवै गोजावगोन। फालांगिनि बिथिङाव मोनसे गोख्रों आरो गोख्रै थिरांथा लानायानो नोंनि रांखान्थियारि दावगानायनि गोख्रैथिखौ 2 गुन खालामगोन। गोदान आलासि फैनायाव नखराव गोजोन बारहावा जागोन। लाबोजानाय दैथायहरनायनि फालांगिजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरा गोबां मुलाम्फा मोननो हागौ। देहायारि गोख्रोंथि आरो थाजिमथि लाखिनायनि थाखाय थोजासे उन्दुनो आरो बोथोरारि फिथाइफोर जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों चन्दन गाब। मकर राशि, बे सनिबारआ नोंनि राशिनि थाखाय गोसोआव नायनायनि मोनसे गोलाव समनि सोलोफोर बानायनायनि मोनसे सान। न्यायखान्थि आरो रैखाथि सिबिथायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै जेथो गोनां केसखौ फोजोबनायाव गोबां जाफुंसारनाय आरो सनमान मोनगोन। गोदो-गोदायनि बाहागिफोरजों हरखाबै लोगो मोनलायनाया नोंखौ गोजाम दुखुखौ बावगारनो आरो गोदान सोमोन्दो जागायनो थाखाय थुलुंगा होगोन। रांनि ट्रेन्जेकसनफोराव जोबोद सांग्राङै बाहाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों स्टिल गाब। कुम्भ राशि, दिनै बिगियान, बिजिरसंनाय आरो खौरां बिरोंदामिन (IT) जों सोमोन्दो गोनां सुबुंफोरनि थाखाय माखासे गुदि बिरोंदामिनारि गोदानथि खालामनो थाखाय सान। नों समाजनि गियानगोनां थाखोजों सोमोन्दो लाखिनायनि मोनसे खाबु मोनगोन जाय नोंनि सानथौआरि नोजोराव मोनसे मोजां सोलायनाय लाबोयो। मोजां मोनलायनाय जिउआव नों सासे लोगोरिजों लोगोसे मोनसे समायना मिथिंगायारि जायगायाव थाबायनायनि रंजानाय लानो हायो। थाबथानाय सोरखारि दाबिफोर एबा दिनै नोंथांनि बेंक एकाउन्टआव फैनाय साब्सिडीनि रांआ रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि, दिनै नोंथांनि दैदेननायनि रोंग'थि आरो आफादारि रोंग'थिखौ जौगाहोनायनि सान जागोन। समाजारि फसंथानफोरजों लोब्बागोनां सुबुंफोरा दिनै मोनसे गिदिर प्लेटफर्मआव रायज्लायनो आरो खान्थि थिरांथा लानो खाबु मोनगोन। न' लुनाय एबा हा फान्नायजों सोमोन्दो थानाय थाबथानाय पेपारवर्कआ दिनै गोरलैयै गोख्रै जागोन। बिमा-बिफानि सावस्रियाव मिजिंथिनाय जौगानायजों गोसोआ खुसि जागोन। नखरजों मोनसे रंजाथाव दावबायनाया कार्डआव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।